हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं लोगोफोर नोंथांमोना मालाबा सानदों एबा मालाबा गोसोआव हांखुर जाना थादों नामा फेसबुकआव नुनाय भिडिअखौ माबादि डाउनलड खालामनो आं माथो डाउनलड खालामनो हायाखै माबादि डाउनलड खालामनो सोरफोर जुदि बिदि हांखुर जाना थादोंब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार मानोना बे भिडिअनि गेजेरजों आं फेसबुकआव मोननाय भिडिअफोरखौ माबादि डाउनलड खालामनो हायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिना होगोन अब्ला लोगोफोर बे भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो गोरलैयैनो माबादि डाउनलड खालामनो हायो बेखौ नोंथांमोननो खिन्थाना होनाय जादों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे गोरलै गंलायै खावलायनाय जायो जे नोंथांमोना दासिमबो जुदि भिडिअखौ लाइक खालामाखै आं जेरै स्क्रिनाव खालामदों बेबायदि लाइक खालामहो आरो साबस्क्राइब दं बे साबस्क्राइब थुनानै होदो ओमफ्राय अलखौ क्लिक खालामना लादो लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोना गावनि मबाइलनि प्ले स्ट'राव हाबदो प्ले स्ट'राव हाबनानै नोंथांमोना बेहाय सार्च खालामनांगोन डाउनलड फेसबुक भिडिअ डाउनलड फर फेसबुक भिडिअ होननानै सार्च खालामना लादो डाउनलड गाहायाव फैखाबाय नै डाउनलड फेसबुक भिडिअ होननानै फैखाबाय बेहाय क्लिक खालामना होदो ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गोबां एप्स मोननो हागोन गोसोबायदि मोनसे चॉइस खालामनानै ला आं 4 MBनिखौ लानोसै भिडिअ डाउनलडार फर फेसबुक होननायखौ बेखौ लानोसै आं बेखौ इनस्टल खालामनांगोन नोंथांमोना इनस्टल खालामना लादो ओमफ्राय बेहाय आं डाउनलड खालामबाय डाउनलड जागासिनो इनस्टलिं 4 MBल'सो नालाय गोख्रैनो जादों इनस्टलिं जागासिनो लाइभ प्रुफ देखायगोन नोंथांमोन नायलांबाय था अपेनाव थोनसै पेन डाउनलड बेहाय पिक्सारबो होखादों लोगोफोर नाय माबादि बेहाय फार्स्टआवनो बेहाय माबा थुनांगोन ब्राउजाराव थुनांगोन बे थुबाय ओमफ्राय नोंथांमोना बेहाय थुनानै नोंथांनि फेसबुकनि पासवर्ड आरो फन नाम्बार जाय इमेल बेफोरखौ होनांगोन नोंथांमोना बेहाय गावनि पासवर्ड आरो इमेलखौ होना लादो पासवर्ड आरो इमेलखौ होखांनानै नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैनानै नोंथांमोननि गावनि फेसबुकआ अपेन जानानै नोंथांमोना बेहाय जा भिडिअ नुदों जेरै नोंनि फेसबुक बिदिनो जागोन ओमफ्राय जेरै भिडिअ नुदों नोंथांमोना बेहाय भिडिअ माखासे मोनगोन बे भिडिअखौ डाउनलड खालामनानैसो क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो डाउनलड अपसन फैखायो नाय एल' हो एल' होनांगोन ओमफ्राय नोंथांमोना बेहाय वाट्सएपबो खालामनो हागोन ओमफ्राय डाउनलड खालामनो हागोन डाउनलड खालामना लादो डाउनलड जागासिनो नै गोजौआव नायदो डाउनलड देखायबाय आंना कमप्लिट देखायबाय नायदो डाउनलड जाबाय बिदिनो नोंथांमोना जेरै भिडिअ नुयो बेफोर गासै भिडिअखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन गोसो बायदियैनो जेखौ डाउनलड खालामनो गोसो बेखौ गासैखौबो डाउनलड खालामनो हाजोबगोन बेहाय फेसबुक गावनि पस्टबो होनो हागोन लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै आसा खालामो भिडिअखौ जोबोद मोजां नांदों जाहाथे आरो आं इयुनावबो मोजां भिडिअ लानो हाबाय थायो बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामना होदो गोजोन्थों